दिनैहाय लाफा सायलायनोसै गोबाव जाबाय ब्लग लाबोयैया ओमफ्राय दिनै लाफा सायनायनि लाफा ओंख्रि जेबो गैया बानलु बाथोन थ' बिदिब्ला जों नायलांबाय थानोसै लाफा दाउदैया दैबेसे जाखो दाउदैबो दंबावो मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा सातथा जाजेनलायबाय दाउदैया थुम्फाया आयो गोराथार सातथा जाजेनलायबाय दाउदैया दिनैहाय दिनै होजेननोसै लाफा थ' बिदिब्ला जों लाफा ओंख्रि खारैसो जेबो गैया बाथोन जानायसै लाफायाखौ दिनैहाय एसे होनांसिगोन नै बेनो एसे बुरजा नुनायनि मुथा मोननै सानैनि सासे मुथा मोनसे सासेयाव मुथा मोनसे मारिगोन दिनै जानाया होहाबखागोन लाफा बे देन्था गोरलै गोरलै गारनायखौबो रागा जोंबावबायलै देन्था गोरलैखौबो होनांगौमोन ओमफ्राय जाय हक आं बांद्राय देन्था दुन्थाफोर गुदि गुदिखौ बादबोनायसो ओंखायनो सफाखौ गारनानै ओमफ्राय होलाबायबाय नै एबारावथ' होदलाजोबथारनोसै फारसेनिफ्राय हास'नाल' बस'नायसैल'नो बुथुवा ना माथुवा बेखौबो होबावनोसै हाग्रानि लाफा सायखांबाय बुथुवा ना माथुवा ना बुंलाय बेखौ मिथिरोङा बांलादेशआवहाय 10-11 ना 12 बोसोरसो थानानै फैदों आं बांलादेशआवहाय चिटागां मैमनसिं ओमफ्राय ओरैहाय बान्दरबन ना सुन्दरबन बेफोर माबा माबि जायगा ना बांलादेशआवहाय 12 बोसोरसो थाना फैदों गोबां मैगं मोनजाबोदों आबाद मावनायाव जों गुबुन ट्राइब मुस्लिम सम्प्रदाया आबाद मावनायाव अस्ताद ओमफ्राय मा बांलादेशआव मोनसे मैगंखौ आं 12 बोसोर थाना फैनानैबो मोनजाबोआखै मा ओंख्रिखौ मोनजायाखै लाफा नैबे बुस्थुखौ बे लाफाखौ मोनाखै आरोखि दे गैया बाद बाखि बेफोरखौथ' मोनलाजोबो बुथुवा सुथुवा माबा माबि नै बेफोरखौ मोनलाजोबो बेफोरखौ ओमफ्राय बे लाफाखौ ना मोनजायाखै आरोखि जों केम्पआव खुबैदोंमोन लाफाखौ बिनिफ्राय लानानै थांनाय इण्डियानिफ्राय हजोंहाय जायफ्रा थांदों जायफ्रा ट्रेनिं होना थांदोंमोन ना बिसोर सेंग्राफोरा लाना थांफादोंमोन 2-3 केजिसो ओमफ्राय लाफा बेगरासो मोजां नङा ना मासो जायाखै आरोखि दै सेर-सेराव खुबैनानै होदोंमोन जायाखै मोनजादों थेवबो बावहाय दोंसे दोंनै बेफोरबायदि खारलाबायनानै मोनजादों आरोखि बेल'नो ओरैनोथ' आबाद हिसाबै बा माबा मोनसे हिसाबै बांलादेशआव खुबैफेरा मोनजाफेराखै आरोखि नै दासो खुबैदों ना मा बेखौ मिथिरोङा सोरबाया थांनानै मोनजाहैयोब्ला एसेसो कमेन्ट खालाम होननानै खोन्थाहर दे बांलादेशआव बबे खनायाव लाफा मैगं मोनजायो बेखौ खोन्थाहर बांलादेशनि माबा जायफ्रा जोंनावथ' आरो गोबां टुरिस्ट ना बांलादेशआव बेरायहैनानै फैबाय मानसिफ्रा गोबाङानो लिगेलि थांनानै फैबाय बेरायहैबाय खिन्थु गैया जिनायगाथिजोंबो गैया बियो इन्डिया बर्डार जिनायगाथि साइडना मैमनसिं बिबो इन्डिया बर्डार हालुवाघाट बेथ' आरो एकदम इन्डियानि एटाच मेघालय ओमफ्राय ओरैहाय लाथुंबाय साइडजोंबो ना बे साइडजोंबो खाथि जायो खाथि बर्डारावहाय मोनफेरा आरोखि लाफायाखौ बिदि आरोखि मोनजाफेराखै 12 बोसोर थानानै खिन्थु इन्डियाआव फैनानै थिखोना जाखादों दा जाय हक ब्लगा बारा गोलावबो नाङा दे दिनैहाय फिसा ओरैनो नंखाय बाखाय बेखौनो लाबोसाबदों थ' बिदिबा जों नायलांबाय थानोसै लाफा मैगं दिनै बेखौ सोमना दोनलायनोसैलै नै बावहाय माने बेखौ सोमना दोननायनि खारना जाहैबाय माने हाद्रिफोरा खारनांगोन ना मैला मैथाफोरा सोमना दोनहाबनोसो बिदि आरोखि नाथुर एसे होना होनायसै आरो नाथुर लाफा खारै ग्रोमल' होना दोननाय हाद्रि गनायनि थुर मानैसो दं एसे नै
नाथुर काजलगाव दंफैयो लाफा खारै ओंख्रि नै हाबबाय नारजि बायदिल' नुखादों बेगुरनानै ओमफ्राय नै ओरैहाय बानलु एवना जानाय जेबो गैया बानलुजों ओमफ्राय नाथुर मानैसो होनाय जादों आरोखि बेयावहाय नाथुर मानैसो बेनियाबो बानलु थाइनैल' मावा जेबो गैया मजा खारै ओंख्रि तो बारा गोबाव खालामला ब्लगाखौ बे खारै ओंख्रि जानायनि ब्लग दिनै बन्द जोबथ'बाय दोनथ'बाय मालाबा फैफिनबावनोसै एबाराव अमा आथिं रुनाय